बे गियानपुरिनि आंबो सासे सोद्रोमायानो आलासि नङा आंहा बेवहाय माबा दङ हा दखरसे दङ आं थाफैयाखैल' नंखायनो आङो सोद्रोमा हिसाबैनो आं बेवहाय नुजाफैदों आलासि हिसाबै नुजाफैयाखै दा जियानो जायाथोंसै जोङो बे रंजालि बैसागु खुंफुंनाया गियानपुरि गामि हिसाबै एबार जों खुंगा ब्रैथि जाबाय माने थांनाय बोसोराव जोंहा एसे टेकनिकेल इसु जानानै जों खुंनाय जायाखै बेनिखायनो एबार जोङो खुंगा ब्रैथिखौ जों खुंनो दिनैहाय बेवहाय गेदारिं जादों आरो बैसागुआ जिहेतु जोंनि माने एखेबारे आंगोनिबो आंगो हारिमु बेखौ फोथांनानै लाखिनाया बेखौ खुंनाया जों बयनिबो बिबान बे हिसाबैनो जों गियानपुरि गामियाबो बेखौ सावरायलायनानै जोङो जोंनि गथ' गथायफोरनो बेवहाय थानाय गथ' गथायफोरनो जोङो जोंनि हारिमुनि सोमोन्दै फोरोंनांगोन जोंनि बैसागुनि सोमोन्दै खोथाखौ जों मिथिहोनांगोन बेफोरबायदि खोथाखौ जों साननानैनो बेखौ जोङो रिजुलेसन लानाय जादों आरो बे हिसाबैनो जोङो बैसागु फोरबोखौ बे गियानपुरि गामि हिसाबै जों खुंबोगासिनो दङ दा बे जोंनि आंगोनिबो आंगो माने बर'फोरनि आमाय थखल होननानै बुंदों सोरबा सोरबा सावरायगिरिफ्रा बैसागुखौ बे जोंनि आमाय थखल बे आमाय थखल जिनिसखौ जों जेब्लाबो फोथांनानै लाखिनांगोन जों साफ्रोमबो जों बेखौ जुदि फालिबाय थायोब्लासो जोंनि बैसागुआ मा गोरा गोख्रोङै जेब्लाबो थांनानै थाबाय थागोन बेखौ खालि गामियावल' गामिनि सुबुंफ्राल' फालियो जों टाउनाव थाग्राफ्रा जों बेखौ जोगारनांगौ जों फालिनो नाङा बेबायदि सानस्रियाव जों थायोब्ला जोंनि बैसागुआ हयथ' मिरु जिरु जालांनो हागौ जाय खोथाखौ जोंनि प्रमद चन्द्र ब्रह्म बिथांमोनहा बुंदोंमोन जे बैसागुखौ गोदो जेरैबायदि गाजा गोमजायै फालियो आथिखालाव माने बैसागु फालिनाया खोब मा होननानै बुङो बेखौ माने बाङाय जालांबाय जेरैबायदि गाजा गोमजायै फालियोमोन खाम जथा सेरजा सिफुं गंगोना लानानै दिनैहाय जोङो मा खाम जथा सेरजा सिफुंखौ जों बाहायलिया गाननाय जोमनायखौ जोङो दोरोङारि गाननाय जोमनायाव जोङो गैलिया बेफोरबायदि होननानै बिथाङा बुंदों दा बेनिखायनो गोदो जेरैहाय जोङो बैसागुखौ फालिबोदों दिनैबो जुदि बर'फ्रा बबेबा दुर्गा फुजाखौ बबेबा कालि फुजाखौ जों फालियालासिनो बे जोंनि आंगोनिबो आंगो जोंनि आमाय थखल बैसागुखौ जों फालिबाय थानांगौ होननानै बिथाङा मख'लांदों आरो दा बेफोरखौ जों नोजोर होनानैनो जोंनि जिहेथु जों बेवहाय गामि गोदान फसंबाय गियानपुरि मुङैहाय दा बे गियानपुरि गामियाबो बे बैसागुखौ जों जेब्लाबो फालिनो थाखाय जों आखायाव लादों आरो दिनैबो जों फालिदों गाजा गोमजायै आरो इयुनावबो जों फालिलांबाय थागोन आरो दिनै जोङो बे हाबाफारियाव मोनसे मोजां हाबाफारि जों लादेरबावनो हादों जे बे गियानपुरियाव थाफैखांनायनि उनावहाय जोंनि सासे फरायसुलिया सासे गार्जेननि फिसाजोआ दिनै एबार नङा थांनाय बोसोराव जिहेथु आं बुंखाबाय थांनाय बोसोराव जोङो बैसागु खुंफुंनो हायाखै टेकनिकेल सुजुनानै दा बे थांनाय बोसोराव मेट्रिक पास जानाय फरायसुलिखौ जों एबार मान बावनो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों गुबुन गुबुन गामिफ्राव गुबुन गुबुन जायगाफ्राव बेबायदि हाबाफारि जागासिनो दङ आरो गियानपुरिया जिहेथु बैसागु खुंदों बेनिखायनो जोङो बे मान बावनाय हाबाफारिखौ लाखिदों आरो एबार जोङो मान बावनो सिगां आसाम गभर्नमेन्टआ फोसावनाय जुब लेखक सन्मानाव बिथाङा इन्सपायारिं बान्था होननानै बुंदों माने थुलुंगाथाव बान्था बे बान्थाखौ आवथायनो हादोंमोन आरो बेखौ नोजोर होनानै जों बिथांनोबो दिनै बे बैसागुनि फोरबोआवनो जों गियानपुरि गामिनिफ्राय मान बावदों दा बेफोरबायदि हाबाफारिखौ जोङो दिनैल' नङा इयुनावबो जों लालांबाय थागोन बेफोरो जोंनि थुलुंगाथाव मोनसे थासारि बेफोरबायदि थुलुंगा होलायनाया जों बयनिबो बिबान बयबो जाखांबोथों जानांगौ जों बर' हारिखौ गेरेमसा दानांगौब्ला जोङो मोनफ्रोमबो दिगजों जों जाखांबोनांगोन बेवहाय खालि रंजानायखौल' जोङो गोसो होबा जानाय नङा सोरबा थुनलाइ बिथिङाव देरहासार जादोंबा जों बेखौ मान होनो रोंनांगोन सोरबा सोलोंथाइ बिथिङाव देरहासार जादोंबा बेखौ जों मान होनो रोंनांगोन बेनि अनगायैबो जों गुबुन गुबुन बिथिङाव जायफ्रा देरहासार जादों बे बिथांमोनखौ जों मान होलांबाय थागोन।